दिनै 3 बोसोर खावसे जानानै बाग्लायनानै थांनायनि उनावबो बे दफाखौ आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै मानो मावफुंहोनो हानाय जायाखै। खुलुमबाय पेटांकि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर गिबियावनो आं नोंथांमोननोहाय मोनसे भिडिअ दिन्थिनानै होनो सानदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय भिडिअखौहाय। दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे एकर्डआव दफा दं होनना बुंदों। किन्तु दिनै 3 बोसोर खावसे जानानै बाग्लायनानै थांनायनि उनावबो बे दफाखौ आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै मानो मावफुंहोनो हानाय जायाखै। गोबां जोंनि गेजेराव बेवहाय हाजार हाजार एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल कलेजफोर दङ भेन्सार जानानै जायफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि माखासे क्राइटेरियाफोर अलरेडि फुलफिल खालामबाय। आरो आंथ' बुंनो सानो एकर्डनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे कमिटमेन्ट बेवहाय खुनु क्राइटेरिया बा कन्डिशननि फुलफिल खालामनांगौनि दरकार गैया। बेखौ एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। जेसेबां भेन्सार स्कुलफोर दङ जेसेबां भेन्सार कलेजफोर दङ प्रभिन्सियेलाइज जानांगौ। नेपालपारा बड'फा एमइ स्कुलाव गासै मोननै मिडियाम दङ, मोनसे बर' मिडियाम आरो मोनसेया जाबाय असमिया मिडियाम। आरो बे नेपालपारा बड'फा एमइ स्कुला जोंनि गोग्लैसोनाय माखासे बे ओनसोलनि जायफोर आइ आफा रायजो राजाफोर दङ, गरिब गुन्द्रा जायफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननि न'खरनि गथ' गथायफ्रा बे एमइ स्कुलावनो गोदोनिफ्राय फरायबोदों, दासिमबो फरायगासिनो दं। आरो बेनिफ्राय जायफ्रा बे एमइ स्कुलाव फरायनानै पास जाबाय बिसोरनो गोजान गोजान माखासे हाइ स्कुल कलेजफ्राव फरायनानै दिनै बे ओनसोलाव गोबां माखासे मोजां मोजां फरायसाफोर ओंखारलांबाय। किन्तु दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय बे एमइ स्कुलनि जे न'नि अबस्था बे माने बिराद गाज्रि, जोबोद दुखुनांथाव। दासिम बेवहाय आंनि बेवहाय नायदिंफैनायनि गेजेराव बयनिख्रुइबो गाज्रिसिन अबस्थानि मोनसे एमइ स्कुल हिसाबै बिथांमोननि न'खौनो आं नुदों। आरो बेवहाय किन्तु मोनसे खोथाखौ जोंनि स्कुलनि हेडमास्टार बिथाङा बुंदों जे 2017-18 फाइनान्सियेल इयाराव गासै 4,80,000नि MSDP फान्डआव मोनसे बिथांमोनहा बिल्डिं न' क्लासरुम लुनायनि नामाव मोन्दोंमोन। बेनि गेजेराव 2,40,000 थाखाखौ जाय थिकादारा मावदोंमोन बिथाङा मोनबाय होनना बुंदों। आरो 2,40,000 थाखाजों दिनै बेखिनि माखासे न'खौ बे आद्रा थानाय न'खौ बिथाङा लुना गालांबाय। आरो माखासे 2,40,000 थाखा जे मोनबावनांगौ बेखौ मोनैनि थाखाय बे न'खौ लुग्रा थिकादारा दासिम लुनानै कमप्लिट खालामनानै होयैयाव जोंनि फरायसाफ्रा बेवहाय क्लास लानायनि बेलायाव जोबोद खस्थ' मोनगासिनो दं बिल्डिंनि आंखाल जानायाव। आरो फोरोंगिरिफ्रा दिनै आंखौ बिथांमोनहा खावलायदों जे थाबैनो जाहाथे सरकारनिफ्राय बे फान्डखौ गासैखौबो रिलिज खालामनानै बिल्डिं लुफुंनायाव जाहाथे सरकारा मदद खालामो। नंगौ रायजोफोर, जोङो खोनाबाय बिपिएफनि दैदेनगिरि रुबिराम नार्जारि सारा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय इउपिपिएलनि खामानि मावनो हायैखौहाय दिन्थिनानै होदों। नाथाय जों बे बिल्डिंखौहाय नायोब्ला बियो 3 बोसोरनिल' फुराना नङा रायजोफोर। आरो बे बिल्डिंखौहाय जोङो नायनानै मोनथिनो हायो दे रुबिराम नार्जारिमोन बायदिया बेफोरबायदि बिल्डिंखौहाय दिन्थिनानै ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनोहाय लाजिनांगौ। गुबुनखौहाय बखिनायनि सिगां, गुबुनखौहाय सोंखारिनायनि सिगां गावखौनो स्टाडि खालामग्रोनांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर। 17 बोसोर रायजो सालायबाय रुबिराम नार्जारिमोन बायदिया 17 बोसोर खाबु मोनबाय। नाथाय 17 बोसोरसिमावबो बिथांमोना बबेबा स्कुल, बबेबा कलेज, बबेबा लामा, बबेबा बिल्डिंखौहाय कमप्लिटलि मावफुंनानै होनायखौहाय जों नुनो मोनाखै। दा बिथांमोना महाबा फिसा फिसौ टाउन सहरावहाय लामा बानायदों, हाग्रामा बायदि ब्रिजखौ बानायदों, बेखौ आं गनायदों। नाथाय बेयो गासैबो सेन्ट्रेलनिफ्राय मावनाय गोजा। आरो फारसेथिं जोङो नुनो मोन्दों बिटिआर सेक्रेटारियेट अफिस, बेखौबो बिथांमोना कमप्लिट मावाखै। आरो फारसेथिं ओरैहाय क'क्राझार मेडिकेल कलेज, बेखौबोथ' बिथांमोना कमप्लिट मावजोबनो हायाखै। आरो गोबां बिल्डिं बेबायदिनो दङ रायजोफोर। दा 17 बोसोरावहाय रुबिराम नार्जारिमोन बायदि बिपिएफ सरकारावहाय मावनाय दैदेनगिरिफ्रा, एमएलए एमपिफ्रा बिसोरो 17 बोसोर सरकार सालायसेयावबो जुदि कमप्लिट खामानिखौ मावनो हायाखैब्ला अब्ला 3 बोसोरावहाय माब्रै बिथांमोना इउपिपिएल सरकारखौहाय मावनो हायाखै होननानैहाय सोंखारिखो। गुबुनखौहाय सोंखारिनायनि सिगां गाव गावनो लाजिग्रोनांगौ रुबिराम नार्जारि सार। नोंथांमोनाबोथ' 17 बोसोरावहाय बे स्कुल कलेजफोरखौहाय
सरकारि बानायनानैहाय होबोनो हागौमोन ना मानोथो होबोआखै आरो हानि फाटाफोरखौबो नोंथांमोना राननानैहाय मावफुंनानैहाय होबोनो हागौमोन ना मानोथो होबोआखै सार दिनै आं बेखौनो बुंनो सानो सारमोनखौहाय सम होआ नोंना होबाय रायजो राजायाबो खाबु होनानैहाय नोंथांमोनखौहाय रायजो सालायनो 17 बोसोर खाबु होनानै होबाय हाग्रामा महिलारिखौहाय इलेक्सनावहाय देरहाहोनानै नाथाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि थाखाय खामानि मावालासे गावनि व्यक्तिगत पार्सनेलिटि धोन सम्पति आरजिनायावसो मुखुब जानायनि थाखायनो बेफोरबायदि खामानिया रायजोनि थाखाय पेन्डिं जानानै थाजोबनायखौसो जों नुदों रायजोफोर दा रायजोफ्राबो स्टाडि खालाम बे बिल्डिंफोरखौ नायोब्ला माब्लानि फुराना बेफोरलाय आरो बेल' नङा हाजार हाजार दङ रायजोफोर बेफोरबायदि मावफ्रामनानै दोननाय दा बिथांमोना बेसेबां बोसोरनि उनावहाय कमप्लिट खालामनो सानदोंमोन बेखौथ' आं बुंनो हाया रायजोफोर बिथांमोनासो मिथिगौ आरो जों नुनो मोनदों माबा BPI नो भटार पार्टि इन्टारनेशनेल बेफोरबायदिखौथ' ओरैनो बर'नि गेजेरावहाय माखासे बिस सोनानै होग्रा पार्टि होननानैसो जों साननो हायो रायजोफोर बिसोरबायदिया बर'नि मा खामानि मावगोन बिसोरो मा बर'खौहाय उन्नति खालामनो हानो बिसोरो जेबो मावनो हानायनि बिसोरा जेबो थांखि गैया आरो बर' हारिया बेखौहाय सापर्ट खालामोब्ला गोजावगोन रायजोफोर बिसोरो एकमात्र बर'नि भटखौहाय बोफ्ले सिफ्ले खालामनो थाखायसो पार्टि दादों बिनि अनगा जेबो गैया नोंथांमोना कंग्रेसनोलाबो भट दाहो इन्टारनेशनेल भटार पार्टिनोलाबो दाहो आम आदमि पार्टिनोलाबो दाहो मानोना नेशनेल BJP खौबो जोङो बर' हारिया सापर्ट खालामनानै लाब गैया रायजोफोर जोंहा UPPL दङ BPF खौ बारहोनानै UPPL जोंहाय भट हो आरो UPPL खौ नोंथांमोना 10 बोसोर आरो खनसे चान्स होबाव मावनो हायो ना हाया नाय बिथांमोनखौ जुदि जोङो हाग्रामा महिलारिखौ 17 बोसोर चान्स होनो हादोंब्ला अब्ला गुबुन सरकारखौ मानो हाया गुबुन सरकारखौबोथ' जोङो एसे चान्स होनांगोन जेरावहाय दानि सरकारा सिगांनि सरकारनिफ्राय साबसिन मावदों होननानैहाय जों साननो हायो सुपार 50 बायदि मिशनखौबो UPPL सरकारा मावफुंनानै होदों गोबांथार स्किम बानायबाय दा बे स्किम बानायनायफोरखौहाय बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव देरहाखांनायनि उनावहाय मावनानै होयोना होआ बेखौहाय नोंथांमोनाबो स्टाडि खालाम दा जोङो बे बायनानै थांखानाय नांगोलखौनो गोदान फोसाबफिननानै एवनो हास्थायबावोब्ला बे नोंथांमोननि गेरेन्टि जागोन रायजोफोर दा जों नुदों 17 बोसोर रायजो सालायनानैबो जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय रायजो राजाफोरखौहाय नायसनाखैमोन सनितपुर आरो गहपुरनि बर' फिसाफ्राबो बड'लेण्डआवहाय सोसनजाबाय बेसेबां गोजोनथाव बिथांमोनाबो बेसेबां खुसि जादों बिसोरहाबो दावहा नांनानैहाय मानसि लस जादों रायजोफोर बिसोरहाबो बिमा बिफा गोमादों बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बिसोरहाबो जिउ खहा जादों नाथाय बिसोरबायदिखौहाय हाग्रामा महिलारिया जुदि सिनायनो रोङाब्ला गावनि क'क्राझार चिरांखौल' सिनायोब्ला अब्ला बेयो बेसेबां दुखुनांथाव दा बेखौनो आं सानदों UPPL सरकारखौहाय खनसे चान्स होबावोब्ला मोजां जागोन नामा होननानै स' रायजोफोर नोंथांमोननि थाखाय गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला शेयार खालामनानै हो साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनानै हो गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारि